आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनै जोङो सावरायगोन अरुणोदय 3.0। मानो होनोब्ला गोबां सोंहरगासिनो दं अरुणोदय 3.0 नि रांखौ BTC आव माब्ला मोननो हागोन। नोंथांमोनाथ' मिथिखादों नैबे अरुणोदय 3.0 खौ आसामनि दाब दाब जिल्ला बा समस्तिनि जाय बिथांमोना बेनिफिसारि अरुणोदय गोदान 3.0 गोबां लाख लाख आसामनि बेनिफिसारिफोरा रां मोनगासिनो दं अरुणोदय 3.0 आरो नोंथांमोना बे अरुणोदय 3.0 नि रांखौ खेबसेयावनो 5,000 रां नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। आं दाख्लै बेनि आपडेटखौ होदोंमोन आरो दिनैबो आं नोंथांमोननो खोथा हरगोन। जुदि नोंथाङा अरुणोदय 3.0 आव सिलेक्ट जानानै दं खेबसेयैनो नोंथांमोना 5,000 रां मोननो थांगासिनो दं बा माबे मान्थआव नोंथाङा मोननो हागोन आङो बेखौबो खोथा हरगोन। आरो जोंनि BTC नि बेनिफिसारिफोरनि अरुणोदय 3.0 नि 1,250 रां बे 1,250 राङा माब्ला बेंक एकाउन्टआव हाबगोन बेनिबो आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। मानो होनबा अलरेडि डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिनिफ्राय मोनसे लिस्ट ओंखारनानै फैबाय ब्लक वाइज। बे लिस्टखौबो आं नोंथांमोननो खोथागोन आरो बे लिस्टआव नोंथांमोना बोरैहाय नामखौ चेक खालामना नायनो लिस्टखौ बोरैहाय मोनगोन बेनिबो आं नोंथांमोनखौ नैबे दिनैनि भिडिअनि जोहै आपडेट खोथा हरगोन। लोगोसे गोबाङानो प्रब्लेम जादों नैबे अरुणोदय 3.0 नि रां सोनायाव। जोंनि दा BTC आवथ' रांखौ सोआखै, नाथाय BTC नि आउटआव गोबाङानो नैबे अरुणोदय 3.0 आव सिलेक्ट जादोंब्लाबो गभर्नमेन्टआ रां सोदोंब्लाबो रांखौ बेंक एकाउन्टआव मोननो हायाखै। जाय बिथांमोना बेंक एकाउन्टआव रांखौ मोननो हायाखै, गभर्नमेन्टआ नोंथांखौ मोननैसो खामानि रां मोननो थाखाय खामानि मावनानै लानो होदों। बे मा खामानि नोंथांमोननो आं मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट खोथा हरगोन आरो जाय बिथांमोना नैबे BTC निया अरुणोदय 3.0 स्किमनि रां मोननो थांगासिनो दं नोंथांमोनाबो रां मोननो थाखाय मा खामानिखौ मावनांगोन आङो बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि जोहै खोथानो नाजागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा मिथिबाय थानो सानदों चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो अरुणोदय 3.0 नि एसे डिटेल्सखौ जोङो नायग्रोनि। गोबाङानो सोंहरगासिनो दं बेयाव बोरैहाय एप्लाइ बानायो, बेयाव इलिजिबोल जानो अरुणोदय स्किमनि रां मोननो माबायदि इलिजिबोल जानांगौ, रांखौ बेसेबां मोनो, आं बेनि आपडेटखौ नोंथांमोननो खोथा हरग्रोनि। मानो होनोब्ला गोबाङानो मिथिजोबा। नैबेयाव नोंथांमोना अरुणोदय 3.0 नि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा इलिजिबोल जानांगोन। नैबेयाव नोंथाङा चेक खालामना नायनो हागोन। माइ स्किमाव फैनानै नैबे चेक इलिजिबिलिटियाव नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन। जुदि नोंथाङा अरुणोदय 3.0 नि रांखौ लानो सानदों अब्ला नोंथाङा आसामनि पार्मानेन्ट जानांगोन। बेयावनो नोंथाङा चेक खालामनो हागोन नोंथाङा अरुणोदय 3.0 नि इलिजिबोल केन्डिडेट नोंथाङा नंगौना नङा। दानिया नोंथाङा इलिजिबोल बेनिफिसारि नंगौना नङा इलिजिबोल बेनिफिसारि नोंथाङा नंगौना नङा नैबेयावनो नोंथाङा चेक खालामना नायनो हागोन चेक इलिजिबिलिटियाव। दानिया नोंथाङा नैबेयाव अरुणोदयनि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा आसामनि जानांगोन। बेयाव नोंथाङा एस होबानो जाबाय आरो नोंथांनि इनकाम नोंथांनि बोसोरनि इनकामा 2 लाखनि गाहायाव जानांगोन। जाय बिथांमोना अरुणोदय स्किमनि रांनि थाखाय एप्लाइ बानायगोन नोंथांनि इनकामा 2 लाखनि गाहायाव थानांगोन। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन येस बा येस नो बा नो। दानिया बेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनो अरुणोदयखौ फिमेल जानांगोन। फिमेल मानसियासो एप्लाइ खालामनो हायो आरो हौवायाबो हायो, हौवाफोराबो हायो, मेलाबो हायो। जुदि नोंथाङा डिसेबोल नोंथाङा देहायारि प्रब्लेम दं नोंथाङा मेलबाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय एस होनांगोन। बेनि उनाव नोंथांनो बेंकनि पासबुक नांगोन आरो पासबुकनि नोंथांनि नामजों बेंकनि नैबे स्किमनि नामजों बेंकनि नामजों मेच जानांगोन। रेकर्डआ सेम थानांगोन। बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव नोंथांनि बैसोआ अलरेडि 18 नि
गाहायाव नोंथांनि बैसोआ जानो मोननाय नङा, 18 जाथारनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे गाहायाव होनाय जुदि नोंथाङा नैबेयाव नोंथांनि गायग्रा हाया 15 बिगानि बारा, नोंथांनि माइ गायग्रा हा बेयो 15 बिगानि बारा, अब्ला नोंथाङा हानाय नङा। जुदि नोंथांनाव ट्रेक्टर दं, 4 व्हिलार जुदि गारि दं, बेफोरबायदि जुदि नोंथांनियाव न'खराव दं, अब्ला नोंथाङा बेयाव अरुनदय स्किमनि नोंथाङा रांखौ मोननाय नङा बेबायदि। बेनि उनाव नैबे गाहायाव मोननैसो बेयाव डिटेल्स होनानै होदों। जुदि बेयाव नोंथाङा नैबे गाहायाव होनाय अपसनजों नोंथाङा मेच जायो, हमना ला नोंथाङा इनकाम टेक्स पे खालामो, डक्टर, इन्जिनियार, लयार न'खरनि नोंथाङा, बेफोरबायदि जुदि नोंथाङा केटेगरियाव गोलैयो अब्ला नोंथांमोना मोननाय नङा। बेबायदि नोंथाङा बेखौ चेक खालामनो हागोन। नैबे साबमिटआव होनाय लोगोनो नोंथाङा नायनो हागोन। नैबेयाव लिरनानै होदों मे बि एलिजिबल फर आसाम अरुनदय स्किम। बेबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय अरुनदय स्किमनि रांखौ मोनगोन ना मोना, मा मा क्राइटेरिया नांगौ नैबेयावनो रोखायै होनानै होखादों। दानिया बे जोब्बाय। दानिया जों मोनसे इम्पर्टेन्ट जोंनि बिटिसिनि अरुनदय स्किमनि रांखौ माब्ला सोगोन, जोङो दानिया मस्ट इम्पर्टेन्ट आपडेटखौ नायनि। आं मोनसे आपडेट मोनदों, बे आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। दानिया जोङो सावरायगोन अरुनदय 3.0नि रां सोनायनि जोङो आपडेटखौ जों सावरायगोन। अलरेडि नोंथांमोनाथ' मिथिखादों बिटिसिआव नैबे गासैबो अरुनदय 3नि प्रसेसा जोबजोबखाबायमोन, नाथाय बिटिसिआव गोदान सरकार फैबाय, बेनि थाखायनो एसे थाथ'नाय जादों नैबे अरुनदय 3.0नि रां सोनाया। नाथाय दा जानायनि लामायाव नैबेयाव मोनसे लिस्ट फैदों, ब्लक वाइज बेबायदि फाइनाल अरुनदय 3नि सिलेक्टेड बेनिफिसारिफोरनि बेबायदि लिस्ट नुनो मोननाय जादों। नोंथाङाबो बे लिस्टखौ चेक खालामबानो जाबाय। नोंथांनि ब्लकफोराव नोंथाङा थांनानै खौरां लाबानो जाबाय, अरुनदय 3नि लिस्टखौ चेक खालामबानो जाबाय। आं नैबेखौ मोननाय जादों अरुनदय 3.0नि लिस्ट, सिलेक्टेड लिस्ट। नोंथांमोना थाबैनो बे अरुनदय 3.0नि रांखौ मोननो थांगासिनो दं। नैबे नोंथाङा डिसेम्बर मान्थआव मोननाया रोखा जानानै फैदों, नाथाय बेयो सियर नङा। नाथाय एक्जेक्ट नोंथाङा डिसेम्बर मान्थआवनो जोंनि बिटिसिनिया अरुनदय 3.0खौ मोनगोन होननानै गोबां आसा खालामनाय जादों। जुदि बेनि माबा मोनसे आपडेट ओंखारो, नोंथांमोननो भिडिअनि जोहै आङो आपडेटखौ लाबोगोन। दानिया जों मोनसे इम्पर्टेन्ट आपडेटखौ जोङो सावरायगोन। बेनो जाहैबाय गोबाङानो सोंहरबाय थादों आरो आं भिडिअनि जोहै बारंबार नोंथांमोननो खोन्थाहरबाय दं। जोंनि बिटिसिनि आउटआव अरुनदय 3.0नि रांखौ मोनदों, नाथाय सिलेक्ट जानानैबो खायसे बेनिफिसारिफोरा रांखौ बेंक एकाउन्टआव लानो हायाखै। बे प्रब्लेमानो जाहैबाय डिबिटि सिस्टेम, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। गभर्नमेन्टआ बुंदों नोंथाङा बेंकआव थांनानै KYC होनो बेखौ खावलायदों। KYC होयोब्लानो बे डिबिटिया अलरेडि बेयो जागोन। मानो होनब्ला नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक जाथारनांगौ दानिया गभर्नमेन्टनि रां मोननो। नैबेयाव लिरनानै होदों डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेम, डिबिटि सिस्टेमनि जोहैसो रांखौ सोयो। जाय बिथांमोना जोंनि बिटिसिआव एप्लाइ खालामनानै दोनदों, नोंथांमोनाबो थाबैनो नोंथांनि बेंकजों आधारा लिंक दंना गैया थाबैनो नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। गोबाङानो एक्टिभ बानायो, नैबे बेंकजों आधारजों लिंक बानायो, नाथाय KYC होयिनि जाहोनाव बियो इनएक्टिभ जानानै थाफिनो। बेंकआव KYC होयिनि जाहोनाव इनएक्टिभ जानानै थाफिनो। नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै चेक खालामनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना अरुनदय स्किम बा बायदि गभर्नमेन्टनि स्किम एप्लाइ खालामो, दानिया गभर्नमेन्टआ नैबे डिबिटि सिस्टेमनि जोहै रांखौ सोयो। आरो मोनसे बिग आपडेटआ जाहैबाय नोंथांमोना फैबाय थानाय समाव अरुनदयनि रांखौ खेबसेयावनो 5,000 रां नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। आङो बेनि आपडेटखौ सिगांनि भिडिअआव आं होखांबाय। नोंथांमोना भिडिअखौ थांनानै नायबानो जाबाय बोरैहाय नोंथांमोना 5,000 रां अरुनदय 3.0आव रां मोननो थांबाय दं। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।